मोनफ्रोमबो फेक्सननि एनडिएफबिया, एक्स एनडिएफबिया दिनै गावसोरनि मोनथै 34थि मुंख्लं सानखौ दिनै बाव फालिदों। नोंथाङा बाहागो लाफैनानै मा बुंनो सानो बे हाबाफारिनि सोमोन्दै? मोजां मोनदों। बर' हारिनि मोनथाय आरो सिनायथिनि थाखाय जायफ्रा गावसोरनि जिउखौ दुइसिन खालामनानै, हारिखौ देरसिन खालामनानै थै जिउ बोलि होलांबाय, मुंख्लं जालांबाय, बिथांमोनखौ दिनै बेयाव फैनानैहाय खुलुमनो मोननानै, मान बावनो मोननानै गोजोननाय मोन्दों। जों बोसोरफ्रोमबो बे सानखौ फालिखायो। देग्लाय बेयाव फैनो मोनना मोजां मोन्दों। एनडिएफबिया एनडिएफबियानोसै जाय हान्जायाव थाब्लाबो बे गुबुन मुंजों सिनाय जाया, एनडिएफबि मुङैनो सिनाय जायो। आरो एनडिएफबिया गोदोनिफ्रायनो बर'नि थामोनथानि थाखाय मोनसे फर्समोन, दाबो बे फर्स आरो इयुनावबो बे मोनसे फर्स जानानै थागोन होननानै आं फोथायो। खोनानो मोन्दों फिन रोदोमखां आफादनि गेजेरजों एनडिएफबिफोरखौ खौसे बानायफिननायनि खोथा बुंदों, नोंथांनि मोनथिनायाव? बेनि बागै जेबो मिथिया। गेदेमा रन्जन दैमारि। The lower court, CBI कर्टआ जेब्ला बिथांमोनखौ कनभिक्ट खालामदोंमोन, बेनि उनाव जों आरो हाइ कर्टआव एपिल खालामफिनदोंमोन। बिनि हियारिङा जोबनानै थांबाय। थांनाय 23 अगस्टआवहाय हियारिङा कमप्लिट जाबाय। दा एनि ममेन्ट जाजमेन्ट फैनो हागौ। थ' बे जाजमेन्टआ मा जायो, जों आसा खालामदों, जिहेथु गोजोन गोरोबथा जाबाय एनडिएफबिजों, गभर्नमेन्टआ बिथांमोननि जुजिनायखौ रिकगनाइज खालामनानै, एक्न'लेज खालामनानैहाय बिथांमोनजों सावरायनानै मोनसे गोजोन गोरोबथा खालामबाय, हाथियार गथायबाय, बेनि उनावहाय एनडिएफबि डिसबेन्ड जाबाय। बेनि उनावहाय बिथांमोनखौ आरोबाव हाइ कोर्टआ जिउ जोबजासिम जेलाव थानांनाय साजा होगोन होननानै जों सानाखै। खिन्थु बुंनो हाया सोर मा साननानै दोङो। आथिखालाव कर्टनि बारगाबो खामानि मावग्रा मानसि दङ। बेवहाय जों आसा खालामदों, जा जाजमेन्ट फैयो बे जाजमेन्टआ बर'नि फरे जानानै फैगोन। दिनैनिखौ? डेफिनेटलि एनडिएफबिया बेनिखायनो बेवहाय ज' जादों दिनै। आरो दिनैल' नङा बा बेयावल' नङा, दिनै उदालगुरिफोरथिंबो जेरावबो ज' ज'हाय खुंदों। आरो जायफ्रा, आं सानो जे जायफ्रा हारिनि थाखाय जिउ बावबाय, बिसोरनि मुङाव रावबो राजखान्थि दा खालामथों, रावबो राजखान्थि खालामनो नाङा। मुंख्लंनि मुङावहाय बिथांमोना हारिनि थाखायसो, हारिनि गेदेर सार्थआवसो जिउ बावदों, थै होदों। बेवहाय बेखौनो गोसोआव लाखिनानै बयबो खौसे जानानै गाव हारिखौ जौगाहोनायनि थाखाय खामानि मावलांगोन होननानै आं आसा खालामो। स्पेसियेलि एनडिएफबिनि गिबि बिथांनि जिउ गोजोननाय। आं बांबुरगरा फंबायखौ सिनायोमोन, लोगो मोनदों, खोब खाथिहै लोगो मोननाय, मोजां, खोब डेडिकेटेड, हारिनि थाखाय जायखि जाया लेभेलाव थांनानै खामानि मावनो हानाय बेबादि सेंग्रामोन। आं बिथांजों लोगोसे गासैबो मुंख्लंफोर, जाय बिर जोहोलावफ्रा जिउ बावलांबाय, बांबुरगोरा बिथांखौ लाफानानै बिथांमोननि गासैनि जिउमानि थाखाय आर'ज गाबो, जाहाथे बिथांमोननि जिउमाया सोरगोआव आलो गोजोनहै जायगा मोनहैयो आरो जाहाथे गोजौनिफ्राय बर' हारिखौ अरायबो बोर सानस्रि हरबाय थायो। गोजोनथाव खौरां, नोंथांनि रोंगौथिखौ दिन्थिनो थाखाय फैगासिनो गोदान खाबु, बड'लेण्ड गट टेलेन्ट। गोजौसिन जौसाङाव दिन्थिनायनि खाबु। बिटिआरआव बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2आ फिन सौफैगासिनो, नोंथांनो गोदान खाबु लाना, जाय जौसाङाव नोंथाङा गावनि गुनगोनां रोंगौथिखौ दिन्थिनो हागोन। जानो गोनां बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2निनो अडिसननि अक्ट'खौबो थि खालामनानै होखानाय जाबाय। फारि बादियै फैगौ 25 जुलाइ दाननिफ्राय लानानै 21 आगस्ट खालारसिम मख'नाय जायगाफोराव लानाय जागोन। मख'जाथावदि अडिसन रेजिस्ट्रेसननि खालामनो थाखाय 839989094 5, 9101102339 आरो 9577573499 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।